बिटिआर ओनसोलखौ जौगाखांहोनो थाखाय बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ गुबुन बिथिङाव हाबाफारि मावदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ सोलोंथाइ बिथिं, गेलेमु बिथिं आरो बायदि बिथांखिफोर लानानै हाबाफारि मावफुंदों। इयुनखौ नोजोर होग्रा रमद बर'नि फिन मोनसेबाव बाखनायजाथाव हाबाफारि। चिरां जिल्लायाव नलेज सेन्टार विथ ट्रेनिं हल बेखेवदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ। आबाद बिथिङाव जौगाखांहोनो थांखिजों आबाद बिफाननि नलेज सेन्टार विथ ट्रेनिं हलखौ बेखेवदों। चिरां जिल्लानि बिजनी फानबारियाव गोदानै लुफुंनाय नलेज सेन्टार विथ ट्रेनिं हलखौ बेखेवनानै होयो रमद बर' बिथाङा। आबादजों जिउ खुंनाय आरो आबाद मावनानै जाफुंसार जानो हानाय बिजनी फानबारि ओनसोलाव आरोबाव आबाद बिथिङाव जौगाखांहोनो थांखिजों आबाद बिफाननि नलेज सेन्टार विथ ट्रेनिं हलखौ बेखेवनाय जायो। गासै 50 लाख रांजों लुफुंनाय नलेज सेन्टार विथ ट्रेनिं हलखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ। बेनि अनगायै फानबारि हाथाइसालियाव बड'फानि मुसुखा लुफुंनो लाइखुन्थिया गायसनदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ। रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। क'क्राझारनि थिथागुरि इरागदाव कमिउनिटि हलाव खुंफुंनो थांगासिनो दङ बैसागु मेला। बैसागु मेलाखौ फैगौ 9, 10, 11 आरो 12 एप्रिलाव सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंनाय जागोन। आसाम रायजो गामियारि जिउ राहा बिथांखि, क'क्राझार जिल्ला बिथांखि सामलायग्रा आफादनि बानजायनायाव बैसागु मेलाखौ खुंफुंगोन। बैसागु मेलायाव सेल्फ हेल्प ग्रुपनि गासैबो रोखोमनि दिहुनथाय, जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय आरो आखाइजों बानायनाय मुवा बेसादफोरखौ मोननो हागोन। आरो बे बैसागु मेलायाव बयखौबो बाहागो लाफैनो बानजाय आफादा खावलायहरदों।